हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव नोंथांमोनजों लोगोसे माखासे बाथ्रा फोरमायनो नागिरदों। बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे जोङो ससियेल मिडियायाव गोबाङानो जोङो नायो, फेमिलिजों नायो, खायफाया गावबा गावनो नायो। दा बेनि बेलायाव सिगां समाव जोंनि मानसिफ्रा एसेग्राब गाज्रि गैयामोनबो बुंजायो। अदेबानि जों सिगाङाव ससियेल मिडियाखौ माबोरै इउज खालामनांगौ बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिखायामोन। दा नाथाय जों नुनो मोननाय जाबाय उन्दैखि गोरों गासैबो जोंनो बेफोरखौ इउज खालामनो रोंजोब्बाय, रोंनांगौसो थिगैनो दङ। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा, जोङो जेसेबांनाखि ससियेल मिडियानि साइट नुगोन, जों बाहाय माखासे जोङो जोंनि हारिनि थाखाय एबा जोंनि मान सन्माननि थाखाय माखासे मिसलिडिं खालामनाय माखासे जोङो पिक्सार एबा जायखिजाया भिडिअ माबा मोनसे कन्टेन्टफोर जों नुनो मोननाय जायो, जायफोरखौ जोङो नायनानै थानो हाया आरोखि, माने नायजाया एबा नायथावा एबा समाजनि थाखाय बेरेखा। बेफोरबायदि गोबां जोंनाव भिडिअ भाइरेल एबा पिक्सार भाइरेल जायो। जोङो बेफोरखौ जों मा खालामनो? दा बेनि बेलायाव नोंथांमोनजों बाहाय इउटिउबनि बेलायाव बाहाय माखासे आइडिया होनो नागिरदों। दा फेसबुकआबो बेनो, जायखिजाया प्लेटफर्मानो बेनो, जायखिजाया ससियेल मिडियायावनो बेनि अपसन थायो। बे जाहैबाय जोङो बैफोर भाइरेल भिडिअ एबा भाइरेल पिक्सारफोरखौ जोङो जोंनि समाजनि बादगा गाज्रि पिक्सार, गाज्रि भिडिअ बर'फोरनि सायाव, जायफोर बर'खौ बदनाम खालामो आरो बेखौ जोंनि मानसियानो खालामो बा गुबुनानो खालामथों, जायखिजाया खालामो। दा जों बेफोरखौ नुयोबा जोङो नायनो बायो। बे जाहैबाय जोंनि हारिखौ मोनसे गाज्रि होननानै फोसावनायनि अनगा जेबो गैया आरो जोङो लाजिनांगौ। दा बेफोरखौ गुबुनफ्रा होआ, मालाय सैतान गोजा, नाथाय जोंनि मानसिफ्रा होयो। दा बेफोरखौ जोङो मारै होबथानो हानो? दा बे जाहैबाय जोङो सोर मानसिया हगारदों, सोर मानसिया हगाराखै, जों बेखौ बुंनानै जोंहा लाब गैया। नाथाय बेनि थाखाय गासैबो ससियेल मिडियानो गावबा गाव मोनसे अपसन होखादों। बे जाहैबाय जोङो बैफोर भिडिअ एबा बैफोर पिक्सारफोरखौ जोङो मा खालामनो हायो? बेखौ रिपर्ट होनो हायो। रिपर्ट होयोब्ला बिथांमोनहा नायगोन आरो बे रिपर्ट होनायनि गेजेरजों बियो जुदि नों मा होननानै मानि थाखाय बे पिक्सारखौ एबा बे भिडिअखौ जोङो नायनो बादों एबा मा मोनसे गोरोन्थि दं बेयाव, दा बेखौ जोङो अपसनाव होयोबानो बियो अट'मेटिक बेसोर ससियेल मिडियानि साइटआनो बिथांमोनानो दानना होखागोन। इउटुबानो दानना होगोन आरो गुबुनानो दानना होगोन। दा बेखौ जोंनि मानसिया गोबाङानो रोङा। दा बेखायनो नोंथांमोनजों बेयाव मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिन्थिनो लानाय जादों। दा फैदो फारि नायलांदिनि। दा आङो मोनसे आंनि इउटुब एपखौ अपेन खालामदों। दा बेखौ बयबो रोंखागौ। बेनिफ्राय नोंथाङा माबा मोनसे भिडिअ नायदोंमोन, दा बेनि बेलायावनो बे मोनसे कन्टेन्ट ओंखारबोबाय जे भाइरेल भिडिअ बर'नि बायदिसिना माबा माबि उमुगनि रायलायनाय ओरैबायदि बायदिसिना माबा माबि जों खोन्थानाय नुगोन। दा अब्ला बेबायदि भिडिअ फैयोब्ला जों मा खालामनो? बेनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे जों बेखौ नायनो बायो। दा बेयाव जोङो नोंथांमोनहा खालामनो हागोन ओरैबायदि, जेरै बाहाय नोंथांमोनहा नुगोन, बाहाय भिडिअनि टाइटेल एबा मुंनि खाथियाव जोङो डट मोनथाम नुनो मोननाय जागोन। दा बे डट मोनथामाव नोंथांमोनहा जेब्लाना टाच खालामना होगोन, बेबायदि ओंखारबोगोन। दा बेबायदि ओंखारबोयोबा नोंथांमोनहा बाहाय गाहायथाराव मोनगोन मोनसे रिपर्ट अपसन। दा बे रिपर्ट अपसनखौ नोंथांमोनहा नुदों। बे रिपर्ट अपसनाव जुदि नोंथांमोनहा क्लिक खालामगोन, अब्ला माखासे ओंखारबोगोन। जेरैहाय बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों सेक्सुयेल कन्टेन्ट, भायलेन्ट अर रिपल्सिभ कन्टेन्ट, बेनिफ्राय हेटफुल एन्ड एबिउसिभ कन्टेन्ट, बेनिफ्राय हार्मफुल एन्ड डेन्जारास एक्ट्स, बेनिफ्राय स्पाम अर मिसलिडिं। दा बेफोरबायदि गोबांथार अपसनफोर दङ। दा नोंथाङा मानि थाखाय बे भिडिअआ माबे कन्टेन्टआव गोलैदों बेखौ नोंथाङा जुदि नुदोंबा, हमनानै ला नैबे फार्स्टनियानो जुदि ओंखारदोंबा, नोंथाङा बेखौ अबहाय अपसनाव नैबे टिक मार होनानै अके अपसन फैगोन। अके अपसनाव नोंथांमोना अकेआव होयोबानो बियो एब्ला रिपर्ट अपसन फैगोन। नैबेहाय रिपर्टआव होबानो नोंथांमोनहा बियो थांसिगोन। आरो जेब्लाना थांनाय लोगो लोगो बिखौ 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोनहा चेक खालामगोन आरो नङाबा बिनि सिगांबो जानो हागौ। दा बिथांमोनहा बिथांनि भिडिअखौ खनसेनो भिडिअखौ डिलिट खालामनानै दोनगोन। बेखौ इउटुबानो खालामगोन। नोंथाङा खालामनांलाया, नोंथाङा बिदि अपसनखौ खालामहरबानो जाबाय। दा जेब्लाना बेबायदि खालामजोबगोन बयबो, मोनफ्रोमबो बेफोरबायदि भिडिअखौ, अब्लासो जोंनि ससियेल मिडियानि साइडआव बेफोरो जोंनि जिहेथु समाजनि बारगा एबा जोंनि हारिनि थाखाय नायथावा एबा जोंनि थाखाय गाज्रि, दा बेफोरो हारसिंनो गोमालांगोन। अब्लासो बेखौ फोजोबनो हागोन, नङाबा होनो हानाय नङा। एबा जों बेखौ डाइरेक्टलि बुंहरोबाबो बिथांमोनहा जों जुजिगोनसो। बेखायनो जों गावबा गावनो बे मोनसे अपसनखौ लानो हानाय जायो। दा आसा खालामो नोंथांमोनहा बिदिनो खालामगोन, जुदि नोंथांमोननि गोजोनथाव नङाबा। आरो बेखौ नोंथाङा जुदि मोजांखौ खालामनो नाङा, नाथाय मोनफ्रोमबो भिडिअआनो बिदि नङा। मोजांखाखौनो नोंथाङा बिदि होननानै जुदि हरोबा आरो जायफ्रा खालामजादों बिथांमोनहा जुदि एपिल खालामफिनोबा, बिनि दाया नोंथांनाव फैगोन। आरो जाहाथे बियो जुदि नंखागौबा, बेखौ जोङो नोंथाङा
बेखौ खालामदोंबा नोंथांनि सायाव जमिदारि जागोन। दा बेखायनो नोंखागौखौ खालाम, नङिखौ मालायनि मोजां भिडिअखौनो बायदिसिना होननानै खालामहरबा बियो गोरोन्थि जागोन, नङाबा बियो जों आरो दावराव जानायसो जागोन। दा बेखायनो नोंथांमोनखौ जेखौ नंगौ बेखौ खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों, एबा खालामनो गोसोबा खालामनो हायो, बे अपसनखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जादों आरो। एसेनोसै, गोजोन्थों।